जों लकेलनि नङा होमबालाय। ओइ आदा, नों माबोरै बुजिखो नोङो? जों लकेलनि मानसि लै। लकेल आदा, आङो लाइनखौनो बुंबाय थादों। अफिसियेलि नोंसोर मिथिया नाङालै। आं बिसोरजों गैयालै। नोंथ' आदै दाख्लैनो ओरै लोगो जालायबाय, नाथुरनि फावसायबाय, दिनै मा जाखो नोंलाय? नोंसोर नों खोथाखौ बुजियालै। नों बेबायदि खाना खानि खालामा। भिडिअ दाखाम, भिडिअ दाखाम, भिडिअ खालामदों, भिडिअ दाखाम, भिडिअ हमलाय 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 आচ্ছা, अफिसियेलि रोङा ना मानसिफ्रा? अफिसियेलि रोङा नोंसोरो? गिदिर मानसिलै। बिदि नङालै आदा, हा एसे आं नों आं नोंसिनि आं मा बुंबाय थादों? एग्रिमेन्ट खालामनो आं दंना, आंखौ नोङो बुंदों नोङो आंखौनो आखाइ गवा नों बेथा मा सानदोंलै आंखौलाय? नों आं नोंसोरजों दं मा सानदों? अफिसियेलिखौ नोंसोर बुजिग्रा र'। आं आं माखौ आं मा दालाल खालामदों? आं होनदों र', नोंसिनि दमा सोलिगोन आदा सोलिगोन। नों बहा बेथा? नोंखौ नोङा नायगोन नों दमखौ नायबानो जाबाय नों बेथा। डिसपि लिंहर, बुरसेजोबनांगौ बेखौ। रावबो दं गैया। नों आंजों हागोन नोङो? रावबो दं गैया। डिसपि लिंहर बुथे, डिसपि लिंहर बुथे। बन्द। आंखौ मान भिडिअ आं बहानि आंखौ मान भिडिअ खालामदों नोङो? मान खालामा? मान खालामनाय नोङो? बिनि मबाइलाव नाय। हमलाय सेंग्राफोर, बिनि मबाइलाव।